बे फ्लासा थालांदों नै सिखावफोरनिया ओमफ्राय नैबावहाय जिर'स थांग्रा मेचिन गिदिर दंमोन 70,000सोनि औ नै बिहा बेनिफ्राय बेखौबो एखावदों नामा? एखावदों बेखौबो ओमफ्राय नैबाव मोनसे बेटारिया नैबाव दंमोन। हेलौ रायजोफोर, दा आं दंफैयो जाहैबाय जोंनि फाथाबारि बिसिडिसि अफिसाव। बे जोंनि फाथाबारि बिसिडिसि अफिसाव दिनै थांनाय हराव ओरैबायदि गिदिर जाथाय जानानै थांबाय। नोंथांमोना बेखौ मिथिलांनो थाखाय भिडिअखौ नायलांबाय था, गासैखौबो नोंथांमोना मिथिलांजोबगोन। बेयो जाहैबाय फाथाबारि बिसिडिसि अफिस, ओमफ्राय ओरै थांबाय जाहैबाय बर'फिटार उगुरि नांगलबाङा थांबाय, ओमफ्राय ओरैहाय थांबाय जाहैबाय दद्रा बाजार, उजां बाजारबो होननानै बुङो नामा बे बाजारखौ, बेयाव बाजार दं आरो। बेयो जाहैबाय जोंनि फाथाबारि बिसिडिसि, ओमफ्राय बे बिसिडिसिनिफ्राय दिनै सिखावा बायदिसिना फारसेनिफ्राय खावना लांजोब्बाय जाहैदों। दा मा मा लांखो नायहैनि। चेयारमेन सानबो फैबाय नै। ओरै एसे देखायना होदो सार, एसे मा मा लांदों दे। नै ओरै हाबबोला नुजोबगोन गासैबो मा मा बुस्थु लांदों। एखौ एखावदों, थालाखौ एखावदों, देबलायखादों माथो, देबलायखादों नै थाला एखावनाया। ओमफ्राय नै बे फ्लासा थालांदों नै सिखावफोरनिया, ओमफ्राय नैबावहाय जिर'स थांग्रा मेचिन गिदिर दंमोन 70,000सोनि औ नै बिहा बेनिफ्राय बेखौबो एखावदों नामा? एखावदों बेखौबो ओमफ्राय नैबाव मोनसे बेटारिया नैबाव दंमोन नै नैबे रुमाव नै बेखौ दोन्दोंमोन नै। एम्बुटारखौ लाङाखै ने? बेटारिखौ आफाखौ लांजोबनाय जादों। गैयालाबो 25,000सोनि बेटारि थरसेयावहाय बारा दङ, बिदिनो गैयालाबो 30-35नि बे बेटारिया, बेटारि गिदिर सलारनि। औ बिराद। सलार गंबेसे दं गोजौआवलाय? 8था। 8था ना 10था? 8था। फुरा गामि गंसे कभार खालामनो हायो। बै एम्बुटारखौ लाङाखै ने? मुखाखौहाय खेना गालाङो। ए मुख्राखौ लांबावाखै? मुखाखौ लाङाखै, मुखाखौ खेना गालांजोबदों नै, गासिबो खेना गालांजोबदों दा। वायरफ्राबो नै बेखौ खुलिलांजोबदों जाहैबाय। मा होनबावनो सार, मोनसे थालायालाय साय बिबोरा मोनसे नै थाला गिदिर ना बेयावसो मेन दरजायाव। थाला गिदिर ना मोनाखै? थाला गिदिरखौ बे सिङावनि फिसामोन आरो थालाया। ओमफ्राय नैबेयावहाय जिरक्स मेचिन गिदिर दंमोन जाहैदों, बेखौबो लांदों। दोन्दोंमोन टेबोलाव जिरक्स मेचिना। खलदा एखावजोबखादों नै थालाया। गिदिर नालाय मा थांखो? इसिनाखौ बाहेरायाव गारजोबदों। माथो सफैबायानो आसोलानो, दामखावनायसैलाय इयो। ए फ्लासाखौसोमोन। औ औ नै मुख्राखौबो खेंना गालांजोबदों नै। दे बेबायदि खेंना गालांजोबदों आरो। नैबे वायरनिमोन नोंथां बे ने? औ औ। ओमफ्राय नै फ्लास थालांदों गंसे। इसिङाखौबो लख'जोबदों नै, लगे लगे रानजोबलायखादों, हाग्रायानो रानजोबलायखादों नै। बैजोंबो गारदों। फाथाबारि बिसिडिसि। दा जों चेयारमेननिफ्राय मिथिना लानोसै। माने बिदि सलारा हरैबो दं ओरैबो दं,
बेसेबां वाट बियो आंथ' बेखौ बुंनो रोंथ'ले दा जों चेयारमेननिफ्राय मिथिना लागोन इसे ग्ल'खमायाव मुख्राफ्रा नै मुख्रायाबो गारस'ना गालांजोबदोंलाय नै बुंजोबो नै माखासे दैजों गोजावलांबाय दा अखाजोंहाय इयाव दंबावसो हनै मोनसे नै माखासे गोजावलांबावखो ना माखो सिङावसो नै गोजावलांबावदों ना मादों नायबावनो नैबे लिरथेनाय रुमावनो दोनदोंमोन बेटारिखौहाय एम्बुटारखौ लाङाखै आरो जोङो दिनै जितु UPPL गायसनथाय सान दा बेजों लोब्बा लाखिनानै जों प्राइमारियाव बे गायसनथाय सानखौ फालिदोंमोन दा बे फालिनायाव जोङो नैबे BCDC अफिसाव दान्दिसे जोङो हाबफैदोंमोन दा बेहाय जों हाबफैनायाव नुबाय जोंनि BCDC अफिसनि जितु बावैसो दान मोनथामसोनि सिगां जितु गभर्नमेन्टनिफ्राय जा BCDC अफिसाव सलार फिटिं खालायनानै होदोंमोन अफिसियेल खामानि मोजांनि थाखाय दा जोङो फैनानै नुबाय माने थांनाय मोनायाव बेटारि सलार बेटारि 8था दंमोन लोगोसे जोंना अफिसाव हरनाय जेरक्स मेसिन बियो गैयाव 70,000सोनि दा बेखौ थाला देखावनानै माने लांदों आरो दा जोङो खोब दुखुनांथाव बाथ्रा दासिमाव जोंनाव खेबथाम जाबाय बे BCDC अफिसाव सिखाव हाबनाया दा जायफोर बिथांमोना बेबायदि माने कार्जखौ खालायदों बिथांमोना बेबायदि खालायनाया जुक्ति नङा जों बेखौ सानदों खारन बियो बेक्तिगत नङा बियो रायजोनि थाखाय रायजोनि मोजांनि थाखाय दिनै गभर्नमेन्टआ बेखौ होदों दिनै बेखौ लांनाया बिराद अयनाय जादों आरो जायफोर बिथांमोना लांदों बिथांमोना जुदि जायगानिब्ला बा गोजाननि जा जिखुनु माने मोजाङै होफैब्ला जोङो खोब मोजां मोनगौ आरो खावलायदों आरो जायफ्रा लांदों बिथांमोनखौ माने मोजां मोनसे सिन्ताधारा खालामग्रा मानसि नङा होननानै जों सानगोन समाजनि अयनाय खामानि मावग्रा जायहा माने बे मोनसे दुखुथिया आरो गासै रायजोनि थाखाय मोनसे सरकारि मावख' बियो दिनै बे सरकारि मावख'आव गभर्नमेन्टआ जिखिनि सुबिदाखौ होदोंमोन दिनै बेखौ अयनाय भाबै लांनाया मोजां गोसोनि मानसि नङा होननानै आं सानो बेखौ आं अलरेडि आइसिनो उत्तम मोसाहारि बिथांनो जनायहरबाय दा बिथाङा कमप्लेन होनो थिनदों बेखौ जोङो दान्दिसे उनाव जों सावरायनानै होनाय जागोन आं बेखौ खावलायनो सानदों जिहेतु माने नोंनि आंनि बयनिबो बे अफिसा सोरबा बेक्ति नङा दा बेखायनो जाहाथे जायफोर बिथांमोना माने मिथिगौ नुसनबायदोंब्ला जाहाथे खोन्थायो बेखौ खावलायनाय थाबाय बिसायख'थियाथ' खाथि फैगौ हयथ' बेबायदिबो थानो हागौ खिन्थु आं डाइरेक्टलि सोरखौबा आं थांखिना बुंनो सानाखै जिहेतु माने बावैसो हयथ' सानफोरनि उनाव बिसायख'थिया फोसावनो हागौ हयथ' सोरबा असिला लानानै खालायदोंबो जानो हागौ नाथाय आङो थोंजोङै सोरखौबा दुसिनो आं बेबायदि बियोथ' जों बयबो जोथोन लानांगौ बयबो फैनांगौ बेहाय सरकारि माखासे खामानि सोलियो जाय खामानिनि दारै सोरबा गरिब थाखोनि सुबुङा माने बेहाय सहाय मोनो सोरबा धोनि मानसियाबो गोनांथि जायोब्ला बेहाय फैनानै गावनि गोनांथिखौ लानो हायो बे आरो फाथाबारि BCDCनि 10था सलारनि 8था बेटारि आरो लोगोसे जेरक्स मेसिन गासैखौबो सिखावा खावनानै लांजोबबाय मा होननांगौ दे बिदिखौ रायजोफोर आं भिडिअखौ बेयावनो दोनथ'बाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामदो आरो हाजासे शेयार खालामना हो जाहाथे गुबुनावबो बेफोरबायदि चान्स मोनबावा आरो लोगोसे जेरावबो BCDC अफिसावहाय CC केमेरानि गोनांथि दङसै